हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि दैसा ब्लग चेनेलाव बरायबाय। नै दायो आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै नोंथांमोनहा जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय। नै दायो आं खामानि मावगासिनो दङ आंनि इन्डास्ट्रियाव। फिसा इन्डास्ट्रि दङ नालाय, दा बेवहायनो आङो नै खामानि मावगासिनो दङ। गिबियावनो आङो रड खानानै लाबाय, 250 रड, 12 फुटि न'नि खुन्थिया बानायनो नागिरदों। उफाय गैया, हाजिराबो लानो हाया नालाय, हाजिरा लायोबा बाराद्राय माने लाब थाया। ओंखायनो आं गावनो बानायनानै खस्थ' खालामनानै बानायनानै एसे एनै माबायो आरो फानो। मालायखौ लाबा हाजिरायावनो थांफिनजोबनाय बायदि आरो एसेल' मोनो। दा आंना बारा गिदिरबो इन्डास्ट्रि नङा नालाय, बांद्राय सालुद्रायबो जाया। बिदिनो थाब थुब सोलिनो आन्था गरसे गरनै मोनो। उफायथ' गैया, जिउआव थांनानै थानो थाखाय, उदैनि उखैनायखौ सुफुंनो थाखाय बेफोरखौनो मावसाबनानै थायो आङो। दा नै आङो फरमायाव गारिनि मबिल खालामनाय फुननो नागिरदों। बेखौ फुनोबा थारमाने बे फरमायाव मस्लाया अरथाबा नालाय, बे माबा फुनाबाथाय, गारिनि मबिल खालामनाय फुनाबा फरमायाव सिथाबजोबो, बे मस्लाया अरथाबनानै थायो। बेनिखायनो आङो गारिनि मबिल खालामनायखौ फुनबाय। नै बेवहाय सिमा खुन्थिया, बेनिफ्राय नैबे 10 दङ, 9 दङ, 12बो दङ। दा 12 फुट दङ, बेनिफ्राय 10 फुट दङ, 9 फुट दङ, ओमफ्राय नैबे सिमा खुन्थिया। एसे दैज्लाङाव स्टप जायो नालाय, बे दैज्लाङाव बारा बानायनाय जाया आरो मानसिफ्राबो नागिरनाय जाया, न' लुनाया खम जायो नालाय गामि ओनसोलाव। दा ओंखायनो नै मेसें फैनायखाय मानसिफोरा नागिरफैहांनायखाय आं गोदानै बानायफिनलायबाय। नै आं बेवहाय माने सिंथिंजाय हाजों खुथ्रु खाथ्रा जायो नालाय, ओंखायनो लेखा पेपार बबाय आरो फरमा सिङाव लेखा पेपार बबाय। दायो नै आं रडखौ सोसिगोन फरमा सिङाव। फरमा सिङाव रड सोबाय। दानिया बेखौ एसे खाख्रबनानै सिदा फेंनानै सिमेन्ट होसिगोन आरो। बेवहाय गन सोबाय आङो, माने बे खुन्थियायाव गब्लं दोनोब्ला, माने बेवहाय इथा गाथियोब्ला बेवहाय रड सोनानै इथाखौ गाथिजाबफायो नालाय, रेडिमेड पस्टआव बेबायदि गुदुं होनांगौ जायो, रड सोनानै इथा दालाय जाबो हमथानो थाखाय। खुन्थिया दोनानै आं एसे खाख्रबनो लाबाय, अबेबा अरग्लांनाय दङ नालाय, फरमाया अरो, गुवार गुसेब जायो। ओंखायनो नैबेवहाय मोनसे बिट होनानै खाजबबाय आरो। दानिया फरमाखौ फिटिं खालामखांनानै आं दायो बाला लांफैबाय, लगायसिगोन। सिमेन्ट खुन्थियानि थाखाय बालाया थाख्रिथाम नांगौ, 12 फुटि मोनसे खुन्थिया जानो थाखाय। बे थाख्रिजों थाख्रिथाम होनांगौ जायो। दायो नै आङो सिमेन्ट होबाय, बे बालायाव सिमेन्ट लगायनोसै। लगायखांनानै अन्थाइ होनोसै आरो। मोजां मिलायनांगौ जायो, नङाबा बालाया आलदा जुदा जानो नागिरो, बाला नुजानो नागिरो नालाय। बेनिफ्राय नै आङो मस्लाखौ लगायखांनानै दानिया आङो अन्थाइ होसिगोनलाय। अन्थाइ होनोसै, बेनिफ्राय अन्थाइखौबो थाख्रिथाम होनाय जाबाय। अन्थाइ होखांनानै दानिया आङो दै होबाय।
बाल्थिंसे दै होबाय दै होखांनानै दाना लगायबाय मस्लाखौ लाव लाव खालामनोसै दाना मस्ला गलायखांनानै नै आङो दालायबायानो लुबाय माबाखौ मस्लाखौ बा सिमेन्टखौ एसे एसे देनानै होबाय आं देनानै होयोबा माने समान अरजोबो सिङाव खुथ्रु खाथ्रा अन्थाइ थुबथिंनानै थानायफ्रा मोजां जहैयो आरो बिदैया हाबलांनानै ओमफ्राय लुबाय आङो मस्लाखौ मोजां थुसोबाय अन्थाइ होनानै नै आं दानिया हाबायानोसै लुखांजोब्बाय बारा सम लाया आरो मस्ला गलायनाय बोरमा फिटिं खालामनायाव एसे सम लागोन खिन्थु लुनाय समावहाय दसेनो जाथारो आरो दा बेफोरबायदिखौनो आं मावनानै दंजोबो बे फिसा इन्डास्ट्रिखौनो सालायनानै दा मा खालामनो आरो संसारा बेबायदिनोसै थांनानै थानो थाखाय बेफोरखौनो साख्रि नागिरबाबो मोनला नालाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड होबाय बायनानैनो मेंलायलायबाय बाया मोजोमा बेखौनो मावनानै थानांगासिनो दं उफाय गैया बेयाव गनखौ बख'बाय आङो नैबे गुदुं दोनदों बे गुदुङावनो रड सोनानै दालायो आरो इथाखौ देग्लाय एसे खम जादों माने सेलिंआ थारमाने मोनफ्रोमबो गामियावनो गोबांनो सरकारि न' मोनदों नालाय दा सरकारि न' मोननायखाय रावबो न' लुनो बेखौ नागिरनाय जायाखै आरो दा बेखायनो एसे दा सेलिंआ एसे खम जादों आरो आं दा बेवहाय थारमाने सोरबा सोरबा प्लास्टार होयो नालाय खुन्थियाखौ प्लास्टार होनाय इथा गाथिनायफ्राव मस्ला हरनो थाखाय बेखौ माबाबाय आरो आगर बायदि सिन बोनानै होबाय माने बिदि होयोबा मस्ला अरनो मोजां जायो आरो बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जाय बिथांमोना नायनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो थेंक इउ फर वाचिं बाय बाय